खुनुरुखुम। खुनुरुखुम हाथाया जाबावदोंफा? जायालै। जानो। हो जायाना? खना देखायब्रा माय। मोनबायब्रा। अरा देखायलाय बा जानो हादोंथ' आमायाबो एसे एसे जोंहा हाथाय गैयाबाबो ने। हायो। बे एसे एसे निउ इयारनि। बुरैब्रा बियो। औ निउ इयारनि जाबाय। नुवाखै लारु जाग्राफोरनि साइसफोरखौ नायलाय होख्लायलायबाय आसलफ्रा जानाया माबायदि जादों? जानायजोंसो देहा। जानाय नङाबा देहा गैया। माबायदि जादों लारुआ? गोथाव जादों। गोथाव जादों बिराद मोजां जादों। नों समाव मिथिया। नों समाव मिथिया। मानो? नांगौ। खोमा। जोबो। जाबाय आंबो आं लारुखौ एसे गेस्रेमबासो गोथाव मोनो सनाफोर बांद्राय लेफे लेफे अरला लावलायबाथाय सुखुनाय मोना आं एसे गेस्रेम जानांगौ आरो। थांनायनि लारु देदोंमोन मैया सनाफोर आंबो लारु जाबाय गाबोन थांसिगोन नालाय दिनै जाबाय आरो लारुखौ। आं मोनसे खौरां खिन्थानो। गासिबो थांजोबसिगोन बिनानावाबो थांसिगोन जोंहा बै बिनानावाबो बङाइआवसो थायो नालाय बेबो बिनानावबो थांसिगोन ओमफ्राय नैबे बिनानावाथ' जोंहा बेबो थांसिगोन गथ'फोरनि स्कुल खुलिजोबसिगोन नालाय। जों थाबाय थायाहाय। गावबा आंबो फैसा गावबा थांसै। गावबागाव बिथायाव थांसिगोन जोंबो। थाबाय थाजाया बारा गोबाव। आं मोनसे खौरां खिन्थानो दि। गाव गावबागावनि बिथायाव थाङाबा उफाय गैया सनाफोर बेवहायथ' जोङो आलासिल' जाफैथ'नाय नालाय दा थांनांसिगोनलाय। खाव खाव होनलायनाय। सायबाय आं नै सनाफोर सायखांबाय दायो सुना लाखाबाय आरो जाखां लोंखां खाथारलांनोसैलाय दिनै थांनांसिगोनलाय दिनै न'आवहाय गथ'नि स्कुलाबो जा गोबाव बन्द' जाबाय सनाफोर लाफा बियो ओमफ्राय ना दं नायाबो नै बिदै जेम जेम फुदुंना जालांसै आरो बेखौनो आं बारा बुरजा सायाखै नाखौबो ओरैनो एसेल' सायदों आरो जालाङा थांनायनि थाखायल' दिनै थांनोसै आं बिजनियाव सनाफोर आरो हाखु दाखुथार आरो दिनैहाय एसे थाबबो थांनांगोन मानो होनबा न'आवबो फोसाबथाराखैना जि गोबावसै फैनानै थाफैनायाबो। न'निफ्राय दायो थांनो ओंखारबाय आं सनाफोर नै बिमानि न'निफ्राय ओंखारबाय आरो ओरैबायदि हाखु दाखु आरो जाखां लोंखां ओंखारथारबाय दायो थांबाय थानोसै आङो माला फैयो नायनोसै। मागोआव। माबेयाव? ओरै बायबाय लाफैलाय बायबाय लाफै ओरै बायबाय फैलाय ओरैहाय बाय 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 थादो सना दे औ बाय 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 आयं। दायो फिरफिलि गाखोबाय आं सनाफोर दा सेरफांगुरियाव थांनो आरो ओमफ्राय सेरफांगुरियाव बिनानावनाव एसे हाबलांसै आरो ओमफ्राय हाबनानै थांसै बेनावबो एसे खामानि दंखायो नालाय ओमफ्राय बेनाव हाबनानै डाइरेक्ट आं थांसिगोन आरो बास गाखोसिगोन। सनाफोर दाख्लै खानाय बोनाया सुजाबाय आरो दायो दिनै सुबाय। बिनानावनावबो एसे हाबफैबाय आं नै सनाफोर दायो ओमफ्राय दसे जिरायबायबो रायलायबायबो ओमफ्राय दायो थांसिगोन आरो थांफिनसिगोन आङो डाइरेक्ट बङाइ गारि गाखोसिगोन बङाइ बास गाखोसिगोन आरो दायो। बिनानावफोरनिफ्राय ओंखारफिनलायबाय नै सनाफोर थांनो दसेसो बिसिनावबो हाबफैबाय जिरायबाय रायलायबाय दायो थांफिननोसै गारि गाखोनो थाबायगासिनो आरो दायो। आंनो मना लाना होदों नै थफ्ला लाना होदों आंखौ बासिब थिखोनो होननानै। गारि नेगासिनो आरो दायो गारि फैथ'वाखै बास नेगासिनो। जा गोबाव नेखांनायनि उनावसो बासआबो सफैबाय सनाफोर नेनोनो बागुलायबायमोन आं ओमफ्राय दायो नै बासावबो गाखोबाय आरो जोङो होमबा जों थांबाय थानोसै सनाफोर। सफैबाय सनाफोर आङो न' मोनफैबाय बिजनियाव सफैबाय आरो जि गोजान गारि गाखोबाय सनाफोर जा मेंबोबाय लामाया माने एसेल' खाथि होमबा गोजानानो लामायाबो। होमबा आङो दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव लाखिथ'नोसै बयबो जोबजासिम नायग्रा खुन्थाया बयनिसिमबो thank you थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ बाय बाय।